दिनै 8 मे बर' बिजों सान। क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादा 63थि बर' बिजों सानजों लोब्बा लाखिना हाबाफारि खुंफुंदों। क'क्राझार सालाखाथि गोजौ फरायसालियाव क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो लोगोसे सालाखाथि गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव दिनै 8 मे खालाराव बर' बिजों सान हाबाफारि फालिदों। थांनाय 1963 इं मायथाइनि 8 मे अक्ट'आव बर' बिजोंखौ गुदि फरायसालियाव गिबियै थिसननाय जादोंमोन। दिनैनि सानाव बर' बिजोङा थाखो 12सिम सौहैनो हाबाय आरो बर' रावा संबिजिरनि 8थि शेड्युलाव जायगा मोनबाय आरो आसामनि लोगो सरकारि रावनि गनायथिखौबो मोननो हाबाय। हाबाफारि बायदि फुंबिलि समाव बर' थुनलाइ आफादनि फिरफिलाखौ बिरहोयो क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि बिजल कुमार बसुमतारी बिथाङा आरो बिफां फुलिखौ गायजेनो सालाखाथि गोजौ फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि मुस्रिमा रश्मिरेखा नार्जारी बिथाङा। लोगोसे बर' बिजोंजों फरायनानै मेट्रिक आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसारना 10थि मासि मोननाय फरायसाफोरखौ बरायना मान बावो। हाबाफारियाव बिटिसिनि मावफुं सोद्रोमा देरहासार बसुमतारी, बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि बिबुंगोरा डक्टर रुपाश्री हाज'वारी बिथांजों लोगोसे बर' थुनलाइ आफादनि सोद्रोमाफोर सालाखाथि दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दनेन नार्जारी आरो क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि नेहाथारि आरो गुबुन गुबुन गुदि बर' थुनलाइ आफादनि सोद्रोमाफोरजों लोगोसे फरायसा फरायसुलिफोरा बाहागो लादों। दिनैसिमबो क'क्राझार जिल्ला बर' थुनलाइ आफादनि जानानै आंनि बे फुंबिलि समावहाय सिबिनाय, अननाय, मोजां मोननाय आरो गाहाम हामलायथि जासिहरग्रोबाय। दिनै 8 मे बर' बिजोंखौ फरायसालियाव मिडियाम हिसाबै थिसननायनि गिबिसिन सान। 1963 मायथाइनि नैबे 8 मेआवनो जोंनि बर' बिजोंखौ, बर' रावखौ आसामनि गुदि फरायसालियाव सोरखारा थिसननानै होदों। साहित्य सभानि जोंनि बर' साहित्य सभानि दाबि दावाखौ मानिनानै। दा बे साना जोबोद ओंथि गोनां बर' माहारिनि थाखाय। बे मोनसे दिंग्राय बिन्दो होननानै जों साननानै लानो हायो। बर' बिजों जायामोनब्ला बर' हारिया जे दा जोङो एफा गोजौआव दावखोगौमोन जों बेखौ साननानै लानो हाया। दा बर' बिजोंजों फरायनायनि उनावहायसो जोंनि जे बर'नि लाइमोनफोर गासै सिक्का दिक्षायाव दावगानो हादों। सिक्का दिक्षा दावगानायनि गेजेरजोंनो माहारियारि फोसाबनाय, रांखान्थियारि फोसाबनाय आरो समाजखान्थियारि फोसाबनाय आरो बेनिफ्राय जोंनि बे हारिमु बेयो जौगाखांनो हादों। बर' राव नङामोनब्ला जों बेफोरखौ गासिबो मालाय हारिजों गादबनानै नासयजानानै जों थानांसिगौमोन। बर' मिडियाम नङामोनब्ला गुबुन मिडियाम फरायनांगौमोनब्ला जोंनि फरायसाफ्रा हयथ' फरायसालियावनो थाङाबो जानो हागौमोन। दा बेयो जोबोद ओंथि गोनां। बेयो मोनसे जोंनि दिंग्राय बिन्दो आरो बे जोंनि मोनसे फुंखा बर'खौ जौगाहोनो हानायनि, फारफ्रोमबो बिथिङाव दावगाहोनो हानायनि मोनसे फुंखा। दा दिनै बे सानखौ जोङो गाजा गोमजायैनो नैबे सालाखाथि गुदि बर' थुनलाइ आफादजों जिल्ला आफादा लोगो नांनानै सालाखाथि हाइ स्कुल आरो एम इ स्कुल बे फरायसालियाव जोङो खुंफुंनो लादों आरो बेवहाय जोङो गिबियावनो जोंनि बर' थुनलाइनि गोथार फिरफिलाखौ जोङो बिरहोबाय आरो बेनि उनावहाय जोङो दा बिफां गायनाय हाबाफारि लादों। दा बे बिफां गायनाय हाबाफारियाव जोङो गायजेनगिरि आलासि महरै जोंनि बे सालाखाथि गोजौ फरायसालिनिनो गाहाय फोरोंगिरि रश्मिरेखा नार्जारी बिथांखौ जोङो खावलायनानै लाबोदों। आरो बिनि उनावहाय जोंहा मोनसे सावरायमेल जागोन। बे सावरायमेलाव जोङो आलासि महरै जोङो जोंनि बिटिसिनि EM देरहासार बसुमतारी बिथांखौ जों गाहाय आलासि महरै लाबोगोन। हांख्रायखाबाय, बिथाङा फैगोन। आरो बेजों लोगोसेनो बुंथिगिरि आलासि महरै रुपाश्री हाज'वारी बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सासे एसिस्टेन्ट प्रफेसार, बिथाङाबो फैखाबाय। दा जोङो सावरायमेलाव जोङोहाय बेवहाय फरायसाफोर, गारजेनफोर आरो फोरोंगिरिफोर, रायजो राजा बिथांमोनखौ जोङो हांख्रायदों। बिथांमोननि बाहागो लानायजों मोनसे ओंथि गोनां बे मेला जानानै थांगोन, आं बेखौ मिजिंथिदों। दा जोंनि बर' बिजोंखौ जोङो फरायसालियाव फरायनो मोननानै जों जे गोबां बिथिङाव दावगाबाय बा जोंनि फरायसाफ्रा गोबां रोंगौथि मोनबाय। खायफा डक्टर, इन्जिनियार माने स्कलार जाहैबाय, PhD जाहैबाय। दा अब्लाबो जोंहा बे जे बर' बिजोंखौ जों फोथांनानै लाखिनाय, बेवहाय जोंहा गोबां मावनांगौ हाबा थाबावबाय, गोबां जेंना थाबाय। जेरैहाय जोंहा सरखारनिफ्राय जोङो दासिमबो जोंनि
बर' मिडियामनि फरायसालिफ्राव फोरोंगिरि थिसननाय बिजाब थिसननाय बियो समाय मथे जाया। गोबां माने फरायसालिफ्राव एमइनिफ्राय लानानै कलेजसिमावहाय बे बर' बिजोंनि जे फोरोंगिरि बेखौ थिसननाया गोबां आद्रा जानानै थाबाय। बर' साहित्य सभाया बेखौ नाजाबाबो जोङो मावफुंजोबनो हाया। जोङो ओंखायनो सरकारखौ बारे बारे जोङो खावलायगोन बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ थाबैनो माखासे भेन्सार दंबावो बेखौ प्रभिन्सियेलाइज खालामनानै होगोन बा सरकारि खालामनानै होगोन आरो फोरोंगिरिफोरखौ थाब थाब थिसनहरगोन आरो समाय मथे फरा बिजाबखौ फरायसालिनि फरा बिजाबखौ जाहाथे जगायनानै होयो बेखौ जोङो खावलायगोन बर' साहित्य सभाया। दा जोंहा बर' साहित्य सभा जोंनि बर' बिजोंखौ फोथांनानै लाखिनो थाखाय गोबां आसनि लादों आरो बे बर' बिजोंखौ फोथांनायनि गेजेरजोंनो बर'नि मोनसे गेरेमसा हारिजों दानायनि मोनसे सिमां दङ राजाहा। दा बे हिसाबै जोङो गुबुन गुबुन रावारि बर'नि माखासे दालाइ हारिफोर जायखौ जों बड' ग्रुपनि होननानै बुङो बिथांमोननि रावजों जोङो मोनसे गोरोबनाय राव कंग्ल'मेरेट राव जायखौ होनो बेबायदि जोङो बाहायनो गुदिनिफ्रायनो साहित्य सभाया नाजाबोदों। दा बेवहाय जोंनि गुबुन गुबुन दालाइ बे बर'नि दालाइ बिथांमोना जोंखौ सहाय होनांगोन आरो जोंबो मोनसे गेरेमसा बड' हारि जोङो दानानै लानांगोन गुबुन इंराजि हारिफोर बादिनो। दा बेजोंसो जोङो मोनसे खौसेथिया फैगोन। दा बेखौ जोङो बर' साहित्य सभाया माखासे इन्डिजिनियास माने साहित्य सभाफोरजों लोगो नांनानै बे हाबाफोरखौ मावगासिनो दङ आरो माखासे रावनि मोनब्रैसो रावनि जुथायै मोनसे डिक्सनारि बाहायनो नाजादों आरो जों टेकनिकेल बे जुगाव टेक्न'लजियाव बे गुगोल बहाबा बहाबा एपआव जोङो बे बर' बिजोंखौ बर' रावखौ जोङो थिसननायनि जों हाबाफारि लादों बर' साहित्य सभाया। दा ओंखायनो आं खावलायदों जोंनि सरकारखौबो जाहाथे जोंनि बे हाबाफारियाव मदद होयो आरो जोंनि जे बर' हारिनि गारजेनफोर बिथांमोनहा दासिमबो बर' जे रावा गावनि आंगोथार राव बेखौ जोङो बजबनानै लायैखौ जों नुनो मोनदों। मानो होननानै बुङोब्ला दासिमबो गुबुन रावावसो गावनि फिसा फिसौखौ फोरोंनायखौ जों नुगासिनो दङ। दा बर' हारिया जे एफा गोजौ दावखोबाय आरो बर' रावा जे मोनसे आसामनि लोगो रावारि जाहैलायबाय आरो भारत संबिजिराव मोनसे गनायथि मोननाय राव जाबाय ओइट सिडिउलाव बा 8थि हाबाफारियाव संबिजितनि बेवहाय सोजालायबाय। अब्लाबो जे जोंनि खायफा खायफाया बे बर' बिजोंखौ नासयनानै गुबुन बिजोङाव फोरोङो बेखौ जोङो दुखु मोनो आरो खावलायो। बर'जोंबो जोङो गावनि मिडियामजोंबो जोङो गिदिर गोलाव जानो हायो, गावनि हारिखौ सिबिनो हायो, साख्रि बाख्रिबो मोननो हायो। गोबां साख्रिनि जे इन्टारभिउ बेफोरावबो बर' बिजोंजोंनो लिरनो हानाय जाबाय 8थि हाबाफारियाव थिसनजानायनि उनावहाय। दा ओंखायनो जाहाथे जोंनि रायजो राजायाबो बर' बिजोंखौ नासया, गाव गावनि गथ' गथायखौ बर' बिजोंजोंनो फोरोङो आरो बर'खौ मोनसे फोथांनानै लाखिनायनि बे राव हिसाबै जोङो बयबो मावलायो। दा जों नुबाय बर' बिजों जानानैनो जोंहा रांखान्थिनि हालोदाबो जौगादों आरो ओमफ्राय समाजखान्थि जोङो फोसाबनो हादों आरो ओमफ्राय हारिमुवाबो जों जौगादों आरो जोंहा बर' बिजों जानाय लोगो लोगो मोनसे आफाद जोंहा उजिदों। बेनो जाहैबाय बर' फरायसा आफाद एबसु जायखौ जों होनो। दा बे एबसुनि जेनाखि मावनाय फारफ्रोमबो बिथिङाव बर'खौ जौगाहोनाय, दा बिसोरो स्किम लायै लायै सोलोंथाइजों लोगोसे गासैबो बिथिङावनो माने साफ्रोमखौबो सांग्रांथि लाबोनो जे बिथांमोनहा हाबा मावलांदों जों बेखौ नुबाय थायो आरो बिथांमोननि बे एबसुनि सोमावसारनायनि गेजेरजोंनो जों दा जे बे पजिसनाव फैदों बेखौ जोङो नासयनो हाया। रायजो राजाफोरखौ आं खेबसे आरो खावलायबावनाय जाहाथे बर' बिजोंखौ माने रावबो नासया, बर'जों बा गावनि बिमानि रावजों सोलोंथाइ लानायनिख्रुइ साबसिन बा गोदैसिन बा गोथौथि ओंथिफोरखौ बिखय बा सिंनि आयदा मायदाखौ मिथिनो हानाय जेबो राव गैया। सरकाराबो दा बेखौ मोनदांनो हाबाय। सरकारनि जे गोदान पलिसि निउ इडुकेसन पलिसि 2020नि बेवहायबो बे भार्नाकुलार मिडियाम बर'नि बादैबो गुबुन गुबुन जे
दालाइसाफोरनि हारिनि रावफोरखौ माने फरायसालियाव फोरोंथारनांगौ फरायथारनांगौ माने 8 थाखोसिम बेखौ बिथांमोना मोनदांथि हानानै मोनसे पलिसि बानायदों। दा जोंहासो मानो नासयनो रायजो राजा बयखौबो आङो आखाइ खबजबै खुलुमो। जोङो बर' हारियाथ' फरायखानांगौखा आरो जोंनि रावखौ जाहाथे गुबुन हारियाबो माने एसे मोजां मोननानै बा गोसो जानानै फरायनो हानाय बादि जों खालामनानै लानो हायो बेखौ बयबो जाहाथे जाय जेरैखि थाङा माना बे हाबाफारिखौ मावनायाव हेफाजाब होलायो बेखौ मिजिंथिनानै आङो बेखिनि बाथ्राखौ बुंबाय। आं बेखौनो गासिबो दिथा होगिरिफोर आरो फरायसानि बिमा बिफाफोरखौ आं खावलायनो लुबैयो। जोंनि गेजेराव जोबोद गोरोन्थि बुजिनाय एबा फोथायनाय दङ जे जोङो बर' बिजों फरायाब्ला इंलिस मिडियामल' फरायोब्ला बा इंलिस मिडियामजोंसो जोङो फिसाफोरखौ गोजौ सोलोंथाइ एबा गावसोर साननाय बायदियै डक्टर इन्जिनियार खालामहैनो हागोन बा आथिङाव गसंहैनो हागोन सानो, खिन्थु बे नङा। दा मोनसे आं बिदिन्थि होनो हायो, जेरै आंबो दा बड'लेण्ड इउनिभारसिटिनि सासे फोरोंगिरि बर' बिफाननि। आं मामोन आंनि बिजोङा बर' बिजोंनोमोन। जों बिदा फंबाय 6 जन, जों 6 जनबो बर' बिजोंजोंनो फरायदों आरो 6 जनबो जोङो इस्टाब्लिस जानो हादों। आरो बेबायदिनो आं दहाय जेरै एगजामपोल होदों डक्टर भास्कर ब्रह्म सार आरो थिग बेबायदिनो डक्टर हिमालय बसुमतारी, बिथाङाथ' साइन्टिस्ट, बिथाङा सासे भास्कर ब्रह्म, बिथाङा सासे डक्टर प्रफेसार। जोंनि आखाइयाव गोबां बिदिन्थि दङ, ACS जानाय, IAS अफिसार जानाय आरो ADGP जानाय गोबां बिदिन्थि दङ। बर' बिजों फरायनानैब्लाबो जोङो गावखौहाय मानसि खालामनो हायो, गावनि हास्थायनायखौ जाफुंहोनो हायो। दा बेनिखायनो आं खावलायनो लुबैयो जाहाथे जोङो बर' बिजोंखौ एफा जोङो सोमावसारनायनि गेजेरजों, आसाम सरकारनाव दाबि दावरा खालामनायनि गेजेरजों, माखासे मुंख्लं जानायनि गेजेरजोंसो जोङो बेखौहाय आवथायनो हादों। जोंनि माहारिनि थाखाय बे जोंनि जोबोद गोग्गाथाव बाथ्रा। बेनिखायनो आं बयखौबो खावलायनो लुबैयो बर' माहारिनि बिमा बिफाफोरखौ बर' राव हारिमुखौ फोथांनानै लाखिनांगौआ जोंनि गासिनिबो बिबान आरो जों बेखौ अरायसम अनसायनांगोन। जों बर' हारिया अनसायाब्ला सोर अनसायगोन, बेसो आंनि दा सोंलुआ।